जोंनो थाबैनो बे दालांनि राहा लामाखौ जोंनो बानायना होनांगौ नङाबा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर मा केम्पिं खालामफैयो बे समावसो जोङो बेसेबांखिनि खौरांखौ जमनानै दोङोसै आरो दैज्लां फैगासिनो मेसेंखौ खुनुरुखुम बारहोहरबाय नैजि बोसोर गावनि खुंथाय सरकार थासेयावबो गैया जेबो जौगाथाय गामिनि दालांखौ थाबैनो बानायना होआब्ला बेनि फिननायखौ फैगौ बिसायख'थियावसो होगोन उदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुंड बियाब उदालगुरि BCDCनि सिङाव थानाय दुबगुरि गामिनि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समनिफ्रायनो गामिनि गंसे औवाजों बानायनाय दालांखौ लाना बे समाव गोथौ जिंगायाव भुगिनो गोनां जादों जायनि जाउनाव गोबां खेब खुंथाय सरकारनिसिम खावलायसेयावबो मोजां गंसे दालांखौनो लुफुंना होयैनि थाखाय गामिनो ओंखारबोना दिनैनि सानाव औवाजों बानायना लानायखौ नुनो मोननाय जादों मख'नो गोनांदि थांनाय हाग्रामा महिलारिनि खुंथाय सरकारनि समावबो लुफुंना होआखै होनना फोरमायनायजों लोगोसे दानि प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनिसिम थाबैनो गामिनि दालांखौ लुफुंना होनो थाखाय खावलायो हाबाफारिया बेनो मानो होनना बुङोब्ला जोंहा दायो दैज्लां फैगासिनो मेसेङावथ' जोङो खुनुरुखुम सोलिबाय ताब तुब खालामनाबाबो दायो जोंहा बिथिं किसुमान खैथामान न'खर दोङो लोगोसे गिर्जाबो दोङो बेजों लोगोसे जोङो थांलाय फैलायाव उसुबिदा मोनबाय थादों बेजों लोगोसे आरो जोंहा रायजोनि जिहेतु मानसि गारनाय हाखर गोथैसालि बेबो दोङो माने रायजोफ्रा बिदिनो थांलाय फैलाय खालामबाय थायो बे हिसाबै जोङो दालांखौ बानायदों दा मानसि गोथैखौथ' नोङो दै गोथौथिं बानना लांनो हाया बे हिसाबै जोङो बे दालांखौ बानायनाय जादों मानोथो होनबोला इलेक्सननि सिगां गोबां बेबायदि पलिटिसियानफोरा लिडारफोरा फैनानै किसुमान खौरांफोरखौ बुंफायो नंगौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव बे जोंहा लामाया बारा गोजान नङा बे दालांनिफ्राय 2-3 थारसोनि उनावनो जोङो नेशनेल हाइवेखौ जोङो मोननो हायो बे लामाथिंनो थांलाय फैलाय दामि दामि फरचुनार दामि दामि बलेर' स्कर्पिय' थार सालायलांनायखौ जों नुनो मोनो बे लामानिफ्रायनो ग्लास खेवनानै खुदै गारलाङो अब्लाबो जोंनि बे दालांखौ दसे नायलांनो बेबायदि सम होनो हाया किसुमान समाव गोबां लिडारफोरखौ जोङो बुंनाय खोनायो थांनाय 17 बोसोरनि खौरांखौ जों बुंनाय खोनाबाय थायो नाथाय जोङो बे 17 बोसोरखौ जोङो हिसाब लानो थाङाखै जों रायजो राजाया बेखौसो लुबैदों 17 बोसोरदों बोसोरथामदों जमा खालामनानै बेसेबां जाखो जों बेखौसो गासैजों जोंहा 20 बोसोर जाबाय 20 बोसोराव जोङो जेबो डेभेलप मोननो हायाखै थांनाय 17 बोसोर सलायबाय BPF सरकाराव दायो UPPL समायाव बोसोरथामानो जाबाय ना मथा मथि ना बोसोरथामदों 17 बोसोरदों जोंहा 20 बोसोर जाबाय जों रायजो राजा जों बेखौसो मिथिगौ 20 बोसोराव जों मा डेभेलप होफैनो हाखो दिनैसिम CC ब्लकनि थाखाय अन्थाइ थरसे गारफैयाखै दिनैसिम बिथिं जोंहा बे लामानिफ्राय हाबलांनाय लामाया दाबो हाब्रु माने खुनु बेबस्थायानो गैया दासिमाव जोंहा मानगोनां मानव गेदेर बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङाबो बे लामाजोंनो गोदोनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामनाय बेसेबांखिनि डायलग मारिफैनायखौ जोङो नुनो मोनो बुंफायो जों बनायना होगोन जों नायगोन जोंखौल' भट होनानै जय जगत खालाम बेबायदि किसुमान बेबायदि खौरांफोरखौ बुंफायो दाथ' बुंनायजोंथ' जाया प्रेक्टिकेलि मावनाबो होनांगोन बिनिखाय जोङो सरकारखौ जों खावलायो जेन जोंनो बे हाइवेनि बे नेशनेल बे हाइवेनिफ्राय मथा मथि
थारनै थारथामसोनि उनावनो मोनसे कालभार बा दालां RCC जोंनो नांगौ जाना फैदों कारन मानो होनना बुङोब्ला दैज्लाङाव जोंहा बिथिं 20 घरसो मथा मथि न' दोङो 20-22 घरसो दा बिथांमोननि गथ'फ्राबो फरायो बिथांमोननि गथ'फ्रा दैज्लाङाव थांलाय फैलाय सम लानानै बिमा बिफाया दै बारहोहरनो हमाय गैया हाजिरा खामलायाव थाङो बिनिखाय गथ'फोरखौ डिउटि होनो ना गाव गावनि उदैखौ सुफुंनायनि हाबा मावनो थांनो हाजिरा मावनो थाङोबा नोङो न'निफ्राय फुङाव 7टायावनो ओंखारलांनांगौ गथ'फोराथ' हनै 8टा नङाबा नों ओंखारलांनो हाया नों गथ'फोरखौ नेबाला बिथिं जानायनि बेबस्था खालामनो गैया जाबाय आरो बिथिं नोङो जानायनि बेबस्थाबा गथ'फोरा थालाङो बिनिखायनो जों गथ'फोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो खोब उसुबिदा मोनदों बिनिखायनो जोंनो सरकारा बेयाव गंसे RCC खालामना होयोबा जों गोजोननाय मोनगौमोन बेखौनो जों सरकारनिसिम खावलायनाय थाबाय बिथांमोना लोगो हमहैदोंमोन नामा बा बेबायदि जोङो लोगो हमनायथ' जों बुंदोंमोन बुंनायालाय लोगो हमनानै नायफैदोंमोनबो नायफैनायालाय जों बानायगोन होनना बुंदोंमोन आरो BPF समायावबो बेबायदि जों खोनादोंमोन 2011 सनाव जोङो सेनसन जाबाय होननायबो खोनादोंमोन सेनसन जाबायबा गैया दिनैसिम सेंग्रेबेल गारि टिप मोनसेबो ट्रेक्टर टेलार मोनसेबो गारफैनायखौ जों नुनो मोनाखै किसुमान जोङो बै समायाव बे साइनबर्डखौलाय जोङो नुदों मानिमोन बियो जों बेफोरखौ जों एसेबां नाना गाना गुना जों खालामबाय थाया कारन जोंनो लामाल'सो नांगौ जों पलिटिक्सजों जों जेबो सोमोन्दो गैया जोंनो रायजोनि खारन बेखौल'सो नांगौ जोंहा लामा गैया जोंनो लामा नांगौ थाबायनो गैया जोंनो थाबायनो थाखाय नांगौ कारन मानसिया गां थानायबालाय बिरनानै थांगौमोन जोंहा गां गैया बिनिखायनो जों आथिंजोंसो जों थाबायनो गोनां बायध'था बिनिखायनो जोंनो लामाखौ मोजां नांगौ जों बेखौ सरकारनिसिम खावलायो आरो बिनि सायाव जोङो एक्सन लानायाथ' मावफुंना होआबोला जेब्लाबो मानसिनि हास्थायनायाथ' मानसिनिल' नङा किसुमान जिब जुनारानो जा मानसियानो जा माने मोजांखौल'सो लुबैयोथ' गासिबनोबो हान्थिखौ नांगौ हान्थि गैयाबा रावबो थांना थानो हाया मोजां परिस्थिति नङाब्ला रावबो थांना थानो हाया बे हिसाबै मोजांखौ नांखागौ बयनोबो बे हिसाबै जोङो थारमाने जोंनो थाबैनो बे दालांनि राहा लामाखौ जोंनो बानायना होनांगौ नङाबा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर मा केम्पिं खालामफैयो बे समावसो जोङो बेसेबांखिनि खुरांखौ जमनानै दोङोसै आरो बानायनो थाखाय रायजोआनो बे आखायाव बेबस्था लादों नाथाय दुखुनि खोथा बे दालांखौ जों आजि 15-16 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बानायबाय थादों आरो जितु सरकार तरफनिफ्राय जों खावलायब्लाबो इलेक्सननि समावल' फैनानै दालांखौ बानायगोन होनना बुङो नाथाय बिथांमोना दालांखौ बानायना होआ आरो दायो जों रायजोआ बेखौ दुखुनि गेजेरजोंनो बिदिनो औवा खांनानै जों बानायदों बेखौ बोसोरै जों बानायनो गोनां जाहैयो बेखायनो बहुद दुखुनांथाव बेखौ सरकार तरफनिफ्राय बानायना होयोब्ला जों मोजां मोनगौ आरो जितु मिडिया बिथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब होदों जों बिथांमोनखौ गोजोननाय होदों आरो बिथांमोना जोंनि जों बुंनायनि गेजेरजोंनो जेन बे दालांखौ बानायना होनायनि बेबस्थाखौ खालायगोन जों बेखौ खावलायदों बे दालाङा जाहाथे इयुनाव मोनसे मोजां मानसि थांलाय फैलाय खालायनो हायो बे दालाङा जोंनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनो असुबिदा जायो दैज्लां समाव बे दै देरोब्ला थांलाय फैलायाव जोबोद असुबिदा जायो बेनिखायनो बे दालांखौ बानायना होयोबा जों जोबोद गोजोनगौ जों बे दालां बानायनो थाखायनो जों मिजिंथिनाय थाबाय मा गामि बे दालाङा जोंनि बे धानादरगुरि धुपगुरि गामिनि गेजेरावनो दङ बिथिं गिर्जा न'बो दङ आरो बिथिं रायजोफ्रा गोबां दं आरो थांलाय फैलाय बे मेन लामासिम फैनायाव गोबां असुबिदा जायो बेयो उदालगुरि VCDCनि आन्दारावनो गोलैयो माबायदि बनायजानायखौ लुबैयो जों बेखौ हायोब्ला पाक्का बानायना माने RCC बा PCC दालां बानायना होयोब्ला जों गोजोनगौ